नन्दितानि फिसाफोरा साबेसेबां? साथाम। आयै माने आंनि फिसौजो आरो फिसौज्ला बेयो बानि आरो गेजेरनिया पिंकि आरो गेदेरा किउटि। आयै नोंहा साथाम फिसानि बिमा जाबाय। आयै बिमा नङा होमबा साब्रै जाबाय। सना आंनिबो बिमानोथरा नोङो सना मानसि नंगौनोथरा आरो नोङो बिमानिबो बिमारा बिदिब्ला नों साबा गथ'नि बिमा जाबाय मिथिबाय आसिखौ जानाङाबा बिमा जानाय बे साथाम आंनिबो नों बिमा नोंनि आइनिबो नों बिमा नङा होमबा आयै सना मानसि दे जोबोद मोजां बाबुआ माखौ गेलेगोन होनबा बाबुआ जुनि नन्दिताया नोंजोंनो गेलेग्रा बेफोरखौनो गेलेगोन नों जुनि नन्दिताखौ जोथोन लागोन ना लायालाय लागोन एसे नों स्कुल थांबासो आं स्कुल थांबासो लागोन नों थाङा होमबा स्कुलाव हाला इमान बाबुआ गाबगोन मामाया गाबगोन आयै हारसिं थांबानो जाबाय आं गाबगोन माथो होनबा आं हारसिं थांनांगौ जाबा माबाखौ लांबानो जाबाय रा लोगोआव एसे लांबानो जाबाय होमबानो नंगौ आयै बे जाबाय सोर नन्दिता किउटि बे जाबाय पिंकि बे जाबाय बानि आयै एफा सना नुदोंना बानिखौ नायनि एसे वाह आयै नों मा होनदों दा आं दसे फरायनोसै नोंजों नङा होमबा नों फरायनाय मोनसे गैला न'आव नङा नोंजों फरायफाग्रा नोंखौ फोरोंगोन जाया होमबा जागोन दे हो आं दिनै माबायाखै खानथाम जाबाय खियाखै जेबो नङा दिनै खिगोन देनाय नन्दिता दोंसे नों मोजां मोननाय मेथाइ खनलाय नखरां साखोदोलाय बुङालासै हायोना सोरबा थानो नायालासै हायोना सोरबा थानो गोरबो बुंजासे होबाय अननाय जाबाखोन दादाव दोनबाय होबाय नोंनो आंनि अननाय उसिफावनाय गोरबो बुंनाय वाव थेंक इउ नन्दिता